গার্জেন বিলাকৰ চিন্তা কৰিব লাগিব। The guardian have to know their children in which capability, in which line he is expert. जोङो सिन्था खालामनांगोन जे जोंनि गथ'आ बबे लाइनजों एक्सपार्ट जानानै दं। बेखौ टेकल खालामनानै to bring in reality is the duty of guardian. गार्जेनफोरनि दायित्व जे बेखौ पिकआप खालामनानै मोनसे प्लेटफर्माव लाबोजेननानै बेखौ साहस होनानै बेखौ आगान स्टेप बाय स्टेप लांनो थाखाय सहाय होनायाव गार्जेनफोरनिबो दायित्व दङ। So we hope and we have seen in many reality shows, even from Assam, from Bodoland, that we can say that there are many persons who got the fame in India. गोबां मानसिफोरबो दं जाय मानसिफोरा दिनै इन्डियायाव दिनै गोबां नाम खालामनानै गावनि थांना थानायनि मोनसे राहा लामाखौ खालामना लानो हाबाय। So we are very happy. So from this platform, এই প্ল্যাটফর্মৰ পৰা আমি আশা কৰোঁ আৰু বিশ্বাস কৰোঁ যে many talents will come up and day by day they will participate in national level or international level. बिसोरो national level आवबो थांनो हागोन, international आवबो थांनो हागोन। But one thing for the children I want to say is that, and I give topmost priority, never neglect the study. So your study should be continued, both sides. So if you see the stars, you think their qualification, birat gidit फरायनाय मानसिफोर बिसोरबो, but even though they have extra quality, that extra quality they are using themselves, they are exploiting सुबिदा लानो रोंदों. So that's why they are becoming star and popular. बेबायदि जानो हादों. So I bless you all, the competitors, जायफोरा दिनै बाहागो लागोन आरो जायफोरा दिनै बेवहाय गावनि टेलेन्टखौ देखायगोन, निश्चय बे प्लेटफर्माव थाबाय थानाय नङा, निश्चय गोजौ थाखोसिम थांगोन, जों बेखौ आसा खालामदों आरो आं थांनांगौ. So you should go to national level or international level. बे national levelसिम international levelसिम थांनो हानाय मोनसे जोङो खाबुखौ लानांगोन. So I'm very happy today to be a chief guest in front of you. नोंथांमोननि गेजेराव आं chief guest जानो मोननाया आंनि थाखाय जोबोद मोजां, because I am also like this type of culture. आंबो मोजां मोनो. So that's why I congratulate to our director for calling me also. So from today, दिनैनिफ्राय, so keep it up and expose your talent. One day, I think we'll hear that from this platform, someone will win the national level competitions. जोबथानायाव आं बेखौनो बुंगोन, दिनैनि बे प्लेटफर्मनिफ्राय लानानै नेक्स्टआव हयथ' जोङो नेशनेल लेभेलावहाय सोरबा एवार्ड मोननायबो जों खोनागोन. So wish you all the best. May God bless you all, and so that you may achieve your goal. Thank you. रोजा साबायखर थाबाय माननि गाहाय आलासि सारनिसिम, जे बिथाङा जोंनि गेजेराव बाथ्राखौ बुंलांदों जे जोङो माबोरै जोङो गावनि टेलेन्ट रोंगौथि एखुथा रोंगौथिखौ लानानै जोङो फरायनायखौ माबोरै लोगोसे लांफानानै जोङो जोंनि थांखियाव जों माबोरै सहैनो हायो। जैसे कि अभी हमारे सम्मानीय चीफ गेस्ट बोल के गया कि हम लोग कैसे बोथ साइड मतलब इक्वली हम लोग का जो टैलेंट है साथ में लेते हुए हम लोग एजुकेशन जो फॉर्मल एजुकेशन को लेते हुए आगे हम लोग हमारे जो विजन है जो एम्स एंड हम लोग का जो एक जो टैलेंट को हम लोग कैसे नेशनल और इंटरनेशनल और रीजनल लेवल तक ले जा सकते हैं, और कोशिश जारी रहना है। और ना कि सिर्फ बच्चे लोग या जो भी मतलब पार्टिसिपेंट और अनुभवी जो है वही नहीं, पेरेंट्स लोग कैसे साथ में मदद करते हुए कैसे आगे बढ़ना है उस विषय में भी बोला है गया है। और आते समय में हम लोग कैसे आगे बढ़ना है और एकजुट होकर कैसे आगे बढ़ना है। और हम लोग के जो बोडोलैंड गॉट टैलेंट टीम को एक उत्साह और अनुप्रेरित मतलब देने के लिए सर को हमारे बोडोलैंड गॉट टैलेंट के टीम की तरफ से बहुत बहुत धन्यवाद देते हुए मैं